1227 भुटान जिनि तिप्रामाथाव दिनै जयनिं रिखायते फियाबा बो आमचाइनि बुसुक फाइका नर्न स्वाइस रेके साइकनाना बागबाग कन्स्टिट्युएन्सिनि 114 परिवारनि 314 भुटान दिनै तिप्रामाथाव जयनिं फाइका महारानी चेलागां 256 परिवारनि 586 भुटान तिप्रामाथाव जयनिं रिखा अक्पिनगर कन्स्टिट्युएन्सिनि 160 परिवारनि 327 भुटान दिनै चिनार योगदान खालायगा बरबुक आमचाइनि बुतमु फियाबा बंनि लिस्ट फाइनल लिस्ट सिनिया फाव सफैलियानि बागै जों साइबालिया हाइपाराव आसा खालायो बरबुक आमचाइ बहायनो 200 परिवार मतो भुटान तिप्रामाथाव जयनिं खालायनाय बागै दाबो प्रस्तुति नाय दङ बायदि जों दाबो सिनि बुबा गरानो जराया फानाय नांकुमानि सिनि जों बखा बिसिङाव जे वानसप खामानि जे बंनि बागै जे बंनि खुक्ति जों कखराना हिनि नासलाय खामानि बुलि खुक्ति दाबो कखरालायनो बुबा गरानो जराया फानाय प्लीज वेलकम बुबा